रनजन दैमारियाल' एनडिएफबि नङा, थाउजेन्डस एनडिएफबिनि मादाव रनजन दैमारि बिथाङा सासेल'। रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय बरननो गोनांबा न'खरासो लिड लानांगोन, न'खरनि सोरबा सासेया लिड लानांगोन, न'खरा उकिल हमनांगोन, उकिल लानानै बिखौ दिहुननायनि बेबस्था लानांगोन। बेवहाय सरकारा डाइरेक्ट जेबो खालामनो हाया, जास्ट हेल्पसो खालामनो हायो। बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना थारैनो मिथिखाबाय। जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। आयेननि हेफाजाब मावनांगोना परियालासो मावो, सरकारा मावा। न'खरनि सोरबा लिड लानांगोन, बिथांमोनखौ मा खालामनो सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो। खिन्थु सरकारा डाइरेक्टलि बिथांखौ कर्टनिफ्राय दिहुननांगौ होननानै बेबायदि खालामनो हाया। बेनिखायनो बिथांमोना सोरबा उकिल हमथों, उकिलनि गेजेरजों दिहुननाय बेबस्था खालामथों, बेजों थागोन, बेलेगथ' हाया, बेलेग जेबो उपाय गैया। बे बारग' एनडिएफबि होनना बुङोब्ला बे रनजन ग्रुपनिल'सो, रावनिबो गैया। बिथांमोना हाल्ला खालामनो जानांगोन, खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै। रनजन दैमारिखौनो एनडिएफबि होनना सानदों, खिन्थु रनजन दैमारिनि एनडिएफबि नङा। बे थाउजेन्डस एनडिएफबिनि गेजेराव सासेल'सो। बेनिखायनो बिथांखौ बे साननाय जाथिया थांना थानो हाया। नोंथांमोना थारैनो बेखौ नुखाजोब्बाय, निउसावबो नुबाय, ससियेल मिडियायावबो नुबाय। नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ खोनानानै मा सानो? मा एनडिएफबिआ मोनसे फेमिलि नङा नामा? बिथाङा माबायदि फेमिलि, माबायदि न'खरनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों? न'खर मिन्स बिथाङा जेनेटिक न'खरनि बाथ्रा बुंनो नागिरदों। बिथाङानो गायसनगिरि आफादगिरि नङा होमबा? आरो बर' हारिनि थाखाय एसेबां बोसोर दावहा नांबोदोंमोन, हारिनि जानानै जाय दावहा नांदोंमोन, मा बिनि थाखाय बिथांनि जेनेटिक माने जिनजों सोमोन्दो थानाय, थैजों सोमोन्दो थानाय न'खरासो रियेल न'खर नामा? मा बिथांनि थाखाय बिथांनि थैजों सोमोन्दो थानाय न'खरासो गासैबो दायित्वखौ लानांगोन नामा? बाखि जायफोर बिथांमोना दिनै गोहोआव दं, सरकाराव दं, जायफोर एनडिएफबि बिथांमोना दिनै सरकाराव दं, मा बिथांमोना जेबो मावनांगौ गैला नामा? बिथांमोना सरकाराव थांनायनि उनाव मा एनडिएफबि फेमिलिनि मानसि नंलिया नामा? एनडिएफबिआ मोनसे फेमिलि नङा नामा? नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। मा एनडिएफबिखौ जों मोनसे फेमिलि होननानै बुंजाया नामा? नोंथांमोना मा सानो? आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, मा डियार नाब्ला, डेट मिन्स रनजन दैमारि बिथांखौ बेस खालामनानै मोनसे हारिया थांनानै थाया। बिथाङा सासेल'सो एनडिएफबि, थाउजेन्ड एनडिएफबिनि मादाव। स' बिथाङा मानो बेबायदि बुंखो? बिथाङा दिनै गावनि दायित्वखौ बावगारलांबाय नामा? बिथांनि बादिब्ला बिथाङा जेबो दायित्वआनो गैला नामा? सरकाराव थांनायनि उनाव बिथाङा मा एनडिएफबि नंला नामा? बिथाङा दिनै एनडिएफबि जानानैनो, रायजोनि सापर्ट मोननानैनो, इलेक्सन देरहानानै दिनै बिथाङा गोहोआव फैदों। मा बिथाङा फेमिलि, जेनेटिक फेमिलिनि लिमिटआवनो हाबथा जानानै थालांबाय नामा? जुदि आं बुङोबा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांजोंल'सो बर' हारिया थांनानै थाया, बेखौथ' गुबुना बुंनो हागोन। आं दिनै बेखिनियाव मोनसे बाथ्रा बुंगोन, बिथांनि बेबायदि गोरोन्थि राव बुंनायफोरा थारैनो फिउचाराव इउपिपिएलखौ इलेक्सनाव गाहायथिं लांगोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? कमेन्टआव लिरबानो जाबाय। नोंथांमोना थारैनो मिथिगौ बिटिआर गोजोन गोरोबथायाव डियार नाब्ला बिथाङाबो सिगनेचार खालामदोंमोन, साइन खालामदोंमोन। डेट मिन्स बेनि ओंथिया मा? जुदि डियार नाब्ला बिथाङा सिगनेचारखौ खालामोमोनबा बिटिआर सुक्तियानो जायामोन। स' बिटिआर सुक्तियाव सासे मानसिनि गोख्रों अबदान दं। स' बै मानसिखौ जोङो फेमिलियासो दायित्व लानांगौ, जेनेटिक फेमिलियासो दायित्व लानांगोन होननानै जों दिनै जुदि जानखारना दोनोबा बेथ' थारैनो अयनाय नङा होमबा? आरो बे बाथ्राखौ रावबो गुबुन आफादनि मानसिया बुङाखै, इउबिपिअनि लिडारा बुङाखै, बा गुबुन बर' थुनलाइ आफादनि लिडारा बुङाखै, एबसुनि लिडारफोरा बुङाखै, एबसुनिफ्राय फैनाय प्रमद बर' बिथाङाबो बुङाखै। नाथाय स्वयं एनडिएफबि गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनो बुंदों, मा न'खरासो लिड लानांगोन। डेट मिन्स सोर लानांगोन? अनजालि दैमारि बिथाङा लिड लानांगोन नङा होमबा? अब्ला बिथांनि ग्रुपनि, रनजन दैमारि बिथांनि ग्रुपनि जायफोर एनडिएफबि केडारफोर दं, एक्स एनडिएफबि केडारफोर दं, बिथांमोनाबो होमबा लिड लानो हाया? बिदिसो जाहैबाय बाथ्राया नङा होमबा? स' दिनैनि तारिखाव जों जुदि एनडिएफबिफोरखौ न'खरासो लिड लानांगौ, बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय न'खरासो लिड लानांगौ, बेबायदि बुङोबा बर' हारिनि थाखाय गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। थारैनो बिथांनि बे बुंनायखौ आं सानो इउपिपिएलनि मानसिफोराबो अन्तरजों एक्सेप्ट खालामाखै खोमा। मानो होनोबा रावबो राजखान्थि लिडारफोरा बेबायदि लेक्सारखौ होआ। हिमन्त बिश्व शर्माखौनो जों दिनैसिम बुंनाय खोनायाखै जोंनि बर' हारिनि हेंथायै मोनसेबो सेन्टेन्स। बिथाङा जानो हागौ सिं सिं माखासे खामानि मावदों, नाथाय बिथाङा खुगाजों माब्लाबा बुङा। स' बिथाङा माबायदि दैदेनगिरि? गावनो एनडिएफबि जानानै एनडिएफबिखौ माने उदैनि बिखुंनि खालामनो नाजादों बिथाङा। 34 बोसोर एनडिएफबिआ बिग्रायदों आरो गोलाव सम बिथांमोना जयैनो दंमोन। उनाव खै बोसोर मानसि बिथांमोना मोनब्रै थुख्रायाव गावदों नङा होमबा? माखासे बोसोर जयैनो दंमोन नङा होमबा? नाथाय बिनि उनाव हरखाबनो एसेबां गोलाव न'खर हिसाबै थानायनि उनाव, साननैसो उनाव गावस्रानायनि उनावनो दिनै जुदि बिथांमोना जुदि सानोबा बियो गुबुन ग्रुपनि, बिखौ न'खरासो लिड लानांगोन, बिथाङा जुदि गाव जेलाव थानायमोनबा
बिथाङा जुदि गाव जेलाव थानायमोनबा बिथांखौबो जुदि बुङोमोनबा गबिन्द बसुमतारी बिथांनि न'खरासो लिरलांनांगोन बिथाङा माबायदि मोनगोन नङा होमबा स' जाय सुबुङा बर' हारिनि थाखाय दावहा नांबोदों गोरोन्थियानो जा थारानो जा बर' हारिनि थाखाय दावहा नांबोदों बैबायदि सुबुंनि थाखाय हारियानो मोनसे न'खर आंनि नोजोराव स' बिथाङा न'खरनि डेफिनेसनखौ मा होनो नाजादों बिथाङा जेनेटिक जिनारि बंखगत थैजों सोमोन्दो थानाय न'खरनि लिमिटआवनो मानो नांथानानै थाखो बिथांनि साननाया माने एसेबां थौले जानानै फैखो दिनै दा जियानो जाया मानो बिथाङा गावनि पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय बायदिसिना बुंबाय नाथाय बेखिनियाव मोनसे बाथ्रा बुंगोन दा बायदियाव जुदि इलेक्सन जायो बे सेन्टेन्सआ थारैनो इउपिपिएलखौ बेसेबा गाहायथिं लांगोन होननानै सानो आरो बेखिनियाव मोनसे आसरित जादों इउपिपिएल दैदेनगिरिफोरा मा बायदिसिना बाथ्रा बुंनायनि सिगांनो ससियेल मिडियायावनो जा साংবাদিকफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनायनि सिगां बिथांमोना जेबो सावराया नामा जा गोसो जायो बेखौनो बुंनो हायो उनावदि मा हार्म जागोन पलिटिकेलबो हार्म जायो इलेक्सननि बेलायाव हार्म जानो हागौ मानसिफोरनि माइन्डआ डाइभार्ट जानो हागौ बथिंबा दोरोदलांनो हागौ स' इउपिपिएलखौ गाज्रि मोननायनि अनजिमाया बांलांनो हागौ बे बाथ्राखौ बिथांमोना साननो हाया नामा थारैनो आंनि नोजोराव बे इउपिपिएलनि गोबां खहा लाबोनो हागौ होननानै आं सानो स' इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना साननांगौ जे बायदिसिना बाथ्राखौ बुंबानो जाया नङा होमबा दिनै जुदि बिथां बुंबा न'खरासो लिड लानांगोन अब्ला बै न'खरा रनजन दैमारि बिथांखौ थिनहरदोंमोन नामा जे नों साइन खालामहै नोंथाङा साइन खालामहै अब्ला हारिनि थाखायसो बिथाङा साइन खालामदो स' जाय हारिनि थाखाय सिगनेसारखौ होदोंमोन बै बिथांनि थाखाय बिथांनि न'खरा नाथिं जेबो नङा बिथांनि न'खरा आरो बिथाङा मा न'खर दं स' बिथाङा मा दं बिथाङा पार्सनेलि जेबो गैया स' बर' हारियानो बिथांनि न'खर एनडिएफबिआनो बिथांनि न'खर सबसे गेदेर न'खरा जाबाय एनडिएफबिफोरा बिथांनि सबसे गेदेर न'खर बिनि उनाव बर' हारिया आरोबाव न'खर नङा होमबा जों साफ्रोम सुबुङा बिथांनि न'खर स' बिथांनि सिगनेसार मोननानैसो सुक्तिया जादों नोंथांमोना गासैबो मिथिगौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ मोनब्रैबो एनडिएफबिआ सिगनेसार खालामबासो बे गोरोबथाया जागोन नङाबा जाया स' बेबायदि बिथिङाव बिथाङा मैखोम बिहोमा दं नंगौ बिथाङा गोसोजों सिगनेसार खालामनो बांद्राय गोसो गैयामोनबाबो बिथाङाथ' खालामदोंना अब्ला बिथांनि थाखाय जों बर' हारियानो न'खर स' गबिन्द बसुमतारी बिथाङा खालि जेनेटिक फेमिलिनि लिमिटआव नांथानानै थानायखौ जों सापर्ट खालामनो हाया बुंनो थाङोबा बर' हारि हिसाबै बिथाङा सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां इउपिपिएलनि थाखायबो नङा होमबा आरो दा थानाय जाय सरकार बिथांमोननि सरकारा स्मुथ माने गुरैयै माने सालायलांनो थाखाय गासैबो बर' फिसाफोरखौ खौसेथि लाबोनो थाखाय बिथांमोना खायसे लेक्सारखौ होनो नाङा होननानै आं सानो बिथांमोना हेल्प खालामनोसो हायो बेखौ गासैबो मानसिया मिथिगौ मोनसे आयेनारि बेबस्थायाव बा सरकाराव थांनायनि उनाव मानसिया गोसोबादि मावनो हाया बेखौ जों साफ्रोम बर' सुबुङाबो मिथिगौ बिदि होनना नोंथाङा जुदि सानोबा नोंथाङा माने सरकाराव थांबाय नोंथाङा बेलेग लेभेलनि सुबुं जाहैबाय बिदि नङा नोंथाङाबो सासे सुबुङानो नङा होमबा नोंथाङाबो सासे सुबुङानो नोंथांखौबो रायजो राजाया भट होनासो देरहादों बेबायदि बिथिङाव नोंथाङा गोसोबादि बाथ्रा बुंबानो जानाय नङा नङा होमबा नोंथाङा हेल्प खालामनो हायो मिन्स बायदिसिना रोखोमनि नोंथाङा हेल्प खालामनो हायो आरो हेल्प खालामनोसो हायो दिहुननायनि बेबस्था लानो हाया बिदि होनबा गोरोन्थि जागोन दिनैसिम गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरखौ जाय गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा जेलाव दं बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायाव बेबायदि सरकाराव थानाय मानसिफोरानो गोबां बिहोमा लाबोदों जों नुबोदों बेबायदि गोबां गेदेमा सुबुंफोरा जेलाव थांनायनि उनाव जेलनिफ्राय गबोनायाव बिथांमोननि निजेनि पार्टियानो हारियानो माने गोबां हेल्प खालाम बिनि उनावसो उदां अख्राङाव फैनो हायो स' बेबायदि बिथिङाव सरकारा हेल्पसो खालामनो हायो बेबायदि बुंबा बोरै जानो नङा होमबा स' बिथांमोना गोख्रों लिड लानांगौ जानो हागौ सरकारा हेल्पल' खालामनो हायो थेवबाबो बिथाङा बेबायदि बुंनाया गोरोन्थि एनडिएफबिआ बिथांनि थाखाय मोनसे न'खर रनजन दैमारिनि थाखाय गबिन्दआनो जा सोरबा सावरायग्रायानो जा मोनसे फेमिलि स' सासे बिग्रायारिनि थाखाय बिनि जेनेटिक फेमिलिया थैजों सोमोन्दो थानाय न'खरा बांद्राय गेदेर फेमिलि नङा न'खर नङा बिथांनि थाखाय बिनि हानजायासो बिनि आफादासो सबसे गेदेर न'खर हारियासो सबसे गेदेर न'खर स' बेखिनियानो आंनि भिडिअआ जानो हागौ आं माखासे गोरोन्थि बुंनो हागौ जुदि गोरोन्थि बुंदोंबा नोंथाङा निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों।